आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। ল'ৰা চুৰ আছিল, এনকাউণ্টাৰ হৈছে, বডি এতিয়া নাপাব। পিছত আহক, যাওক। স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै। अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया, बुजायोसो। मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे, बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजिहोलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों, जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन। नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ, खेबनै नङा। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन, हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं, मोसा।